कम्पानि सिंनिफ्राय ना हमनानै लाबोदों जोंना। खावै मोनाखै थयनबारसो मोनदांना दंबावो। सायनोनो हाया। ओंखायनो जाया आङो। फख्रियावसो दोनदों? ए मोजां ना होमबालाय थाङोदां ना? नों मोनिखौसो होनदां। नङा आं मासे मोनदों आथिंजों समायनाया। फख्रि इसेयावसो गैया हमनाय। लेखा लिरनो थिनबाय आं माला माला उन्दुलांखोथाय फात्तायानो गैया। लेखा लिरनायानो ओरैनो उन्दुलांबायना। बाबा ओइ बाबा बाबा ओरैनो उन्दुलांबाय।